लोगोफोर नोंथांमोना बै आंनि अंबिका कार्टुन चेनेलाव नायबायना नायाखै फिसालानि लोगोजोंनो लाइन मारिबाय पार्ट 11खौ हगारबाय आं लोगोफोर नोंथांमोना नायहैयाखैबा बा नोंथांमोननियाव नटिफिकेसन थाङाखैबा माबा लिंकखौ आङो डिसक्रिपसनाव होना दोनदों नोंथांमोना थांनानै नायबानो जाबाय दै जाय जायबा नेना दङमोन नायहैदो आरोना बेसेबा गोबावनि उनाव हगारबाय आरोना मैया हगारनाय जादों जाया लोङा सानसेया बानायबाय थादों आरोना ओमफ्राय हगारखादों दे होमबा लोगोफोर दानिया भिडिअखौ नायदो दै ओमफ्राय नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोना गोबाङानो अंबिका कार्टुन चेनेलाव थांनानै नायो ओमफ्राय मा होनो साबस्क्राइबखौनो खालामा आरोना लोगोफोर जाय जायबा साबस्क्राइब खालामना लायाखै खालामना लाबानो जाबाय आरोना दे होमबा दानिया भिडिअखौ नायदो बारा गोबाव बखिबाय थाला लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो नेना थायो नालाय बिनिखायनो आं खिन्थाबाय आरोना हगारबाय होननानै मानो होनबा गोबांनावनो नटिफिकेसन थाङानो बिनिखायनो बेयाव खिन्थानाय जायो आङो थांनानै नाय दे लिंकखौ डिसक्रिपसनाव होना दोनदों आं दे दानिया नायदो गांजेमा गोसोम रानिनि फिसालायाथ' देरबाय अनसुमायालाय गोसोखाङोना खाङा हाजारबाबो सानसे समाव गावगायानो नांगौ होननानै हाबा खालामना लांदोंमोन गथ'फोरा आलायसिलाय नुनानै दुखु मोनदोंमोन आङो नाथाय गांजेमा गोसोम रानिया आरो आंखौनो गाज्रि सानो बिमाखौसो गाज्रि सानो आंबोलाय रामुसिंजों हाबा जानो होननानै जायाखैना हाबा जानोनो गोसो गैयामोन आङो नोंसोरनि संसारखौ सिफायनो गोसो गैया आङो मिथिगौना गावगायानो अनसुमाजों खारबाय नालाय गावगायनि गोरोन्थि मावनायफोरखौलाय गोसोआव दंना गैया खालि आंखौल' दाय होबाय थायो बेलाय हौवा सेनाय माबा सेनाय संसार सिफायनाय होननानै आंलाय गावनि फिसाजोनि संसारखौ मानो सिफायनो दे फिसौनो आं फैसा एसे होबोनो सानदोंमोन नाथाय गांजेमा गोसोम रानिया आरो लानो होनाय नङाना मोजाङै मोनजायोना मोनजायाबा गथ'आ रुवाथिसो थायोना मासो थायो सोंबाबो खिन्थानाय नङा आंहा न'आव फैना बेसेबा टेनसन जागासिनो बिमा फिसा सानैखौबो गोसोखांबाय दङ आङो नागारनो हायाहाय बिमाफोरा नागारनो हाया गथ'फोरा हाजारखि गाज्रि मोनबाबो बिमाफोरा मालाबाबो नागारनो हाया सफैबाय दे न'आव सफैबाय नोङो र' ओंखाम खुरना हैनि आंहा दे नों था मालाय बिहामजोआ खुरना होगोन ना र'नाय आं बुंनि बिहामजो नै आफाया फैबाय ओंखामा खुरना दोननाय रामुसिं नों मिथिगौ ना गांजेमा गोसोम रानि आरो बिनि फिसालाखौ आं गोसोखांबाय दङ थै नोंहा आरो नोंनि फिसाजोखौनो गोसोखांबाय थायो दाखालिबाबो बेसेबा रायखादों माथो नोंखौलाय थेवब्लाबो नोङो गोसोसो खांदों आरो बाथो बेफोरबायदि फाग्लि क्रेक गोनां मानसिफोरखौ गोसोखांबाय थाना लाब गैया फाग्लि क्रेक गोनां नङाहाय बेबो दुखुआवनो बुंदों आंखौ आं मिथिगौ गावगायाबो गोरोन्थि मावफ्लांना लाबायना दा फस्थायबाय दा आरो बिमाखौसो दाय हमग्रा जाबाय थेवब्लाबो आं बिनि बिमाना आं बोरैबा मोनदों मिथिगौ ना आरो फिसौलाखौ नुनानै बेसेबा दुखु मोनदों आङो आं फैसासो होनो गोसो दङमोन नाथाय गांजेमा गोसोम रानिया आरो फैसाखौ लानाय नङाना बाथो बिसोरखौ गोसोखांबाय थानानै लाब गैया मोजां मानसि नङा बे गांजेमा गोसोम रानिया दासो फस्थायदों बियो सानसे समाव बेसेबा अनोमोन आङो मिथिगौ ना आंनि अननायखौ बे बुजिखौनो मोनासैबा फस्थायथों बियो बेफोरबायदि मानसिफोरा फस्थायनांगौ आफा ओंखामा खुरबायमोन जाफैदो खुरना दोनदोंबा औ आफा डाइनिं टेबोलाव खुरना दोनदों थां जाहैदो आयै माखौ दुखु खालामबाय दङ नोङो बिहामजो मा बुंबावनो हाजारबाबो फिसाजो नालाय गांजेमा गोसोम रानिखौनो गोसोखांबाय दङ आरो बिनि फिसालाखौ अबेबा समाव हाजार फिसाजोबाबो बिदिनो नागारनो गोनां जायोहाय आयै आरो नोंखौसो दाय हमबाय थायोबालाय गावगायनिनो गोरोन्थि नोंखौ दाय हमबा मा जानो बे फस्थायदों बे गांजेमा गोसोम रानिया बिनिखायनो नोंखौसो बियो दाय हमबाय थायो माथो बिनि खोथाफोरखौ सानबाय थानाङा आयै नोंनियाव फैसा एसे मोनगौमोन ना फैसा आयै मा होनो आङो सना फिसा जरासे दानो होदोंमोन आंनोनो ओमफ्राय दाथ' फैसायानो गैया दा हाजारसेसो नांबावगौमोन अननानै हाजारसेखौ हरनो हागोन ना आयै दे जागोन दे ओमफ्राय आयै बै नोंनियावथ' बेसेबा मोजां आसान दङहाय आं नुदों ओमफ्राय नों गानाबो माथो आंनो गानना लानो दे नोङो गानाबो नालाय ओरैनोसो थांगारगोन गानाबा बिनिखायनो आंनो सोना लानोसै आरोना दे गानबानो जाबाय बिहामजो ओमफ्राय हाजारसे नांगौ होनना बुंदोंना दे जागोन दे आं दायो हरगोन जागोन दे आयै दासो गोसोखौ स्रां मोनबाय आङो मानो होनबा हाजारसेखौ बेसेबा नागिरबायसो दंमोन आङो मोननायानो थायाखैमोन दा नोंनियाव मोनबाय आं दिहुनना होगोन दे उनाव आयै नाङाहाय दिहुनना होनाङा मानो दिहुनना होआ दे आयै नोंसोरनोबो नांगौ ना दाथ' आरो बेबिबो जोनोम जासिगोन दे जेबो नङा दे नाङा
बिजिदा आंखौ थगायाखैथ' बिराद दिनैबा हले बिसोरनि न'आवनो थांगोन आं नायनो सिगाङावनो बिजुलिखौ फन खालामग्रोनि र' हेलौ मा खौरां उर्मिला दङ बिदिनो गेजेरावनो नोंनियाथ' बेसेबा हाइ-फाइ मोजांखा न' बिजुलि मानोना नों एथ' मोजां हौवा मोनदों आंसो माबायदि मोनगोनबा नोंथ' मालाय मोजां हौवा मोनगौबाय दिनै अननाय केयार खालामनाय जा नांगौ बेखौनो होयो नोंनो नोंबो मोनगोन आरो नोंखौ अनमारोना हा नोंनि हौवाया जोबोद अनमारोना हायो अनो आंखौ अनाबा सोरखौथ' अनबावनो दे नोंहाबो हाबा जादो नोंखौबो अनगोन दे बिजुलि नोंखौ अनमारोना हा नों ओरैनो बुंदों खोमा अनमारोना अनमारा मानो अना जानो अनो जोबोद अनो खाफाल गोनां आं एथ' मोजां हौवा मोनदों आं नोंसानाव थांगासिनो र' जेनेबा नोंसानि न'नि मानसिफोरखौ नायनो लुबैदों आङो माबायदि आरो न'खौबो नायनो लुबैदों नोंखौबो नायनो लुबैदों बेसेबा गोबाव जाबायना हाबा जानायनिफ्रायनो लोगो मोनाखै फै गावखौ बेसेबा लिंबाय थायो आङो फैनायानो थाङा माला फैगोन ओमफ्राय दायो दिनैनो दे अब्लालाय फैबानो जाबाय फैयालासिनो थानाङा दे आंहा आंनि हौवानो मम' चावमिन लाबोनो होनि र' नोंनोबो दोनगोन नोंबोथ' मम' चावमिन जाना बेसेबा मोजां मोनो जों आगोलो जासोयोमोन ना जागोन दे अब्लालाय दोन थांगासिनो आङो दे फैयालासिनो थानाङा दे बाल गाज्रि मोनगोन आङो मानो थाङा जानो थांगोन आं दे बिजि बोरमा फान्था साला नों हिन्जावखौ अनबाय थायो माने अना होननाया माथो जोबोद अनोनो नोङो हा र' थांगासिनो आङो नोजोर होबाय थागोन आं खायदा खालामनानै मास मोनसेसो थानांगोन नायगोन आंबो बोरै अनो बे हिन्जावखौ नै जायै जायै आंहा उदैयानो बेसेबा फेथ्लिसि जालायलांबाय दिनैनो लोगो फैबावगोनसो आंनिया लोगोजों लोगो नांनाय दोखो जाबावगोनसो बे उर्मिलाखौ फैबाथाय आङो सप्तासेसो थानो होखागोन थांनो होखाया बे उर्मिलानि थाखायथ' आङो सोरगो बायदि न' मोनदों एथ' मोजां हौवा मोनदों एथ' मोजां बिहाव बिखुनजो मोनदों उर्मिलाया नागिरना होनायखायसो बिजितखौ नङाबाथ' आङो रावखौबो मोननाया नङामोन खोमा थेंकिउ दे उर्मिला थेंकिउ दिनै नोंनि थाखायनो आं बेसेबा खुसियाव दङ लैथोसि बाजैयाबो आंजों मोजां जाबाय आदाजों रायज्लायदोंना रायज्लायाखैबा बियो आंबो सोंनोनो बावदों बाजैयाबो माथो फनखौनो हराखै टाइमखौनो मोनाखै खोमा बिजित दिनै आंनि लोगोआ फैगोन जोंहानि न'आव लोगो सोर लोगो सोर जाबावनो आरो उर्मिला मा उर्मिला मानो फैनो नागिरदों बिलाय मानो फैनो नागिरदों आलासि जानो फैनो नागिरदों आरो खोनासं बिजित बे उर्मिलानि थाखायसो नोंखौ मोनदों आङो आरो नोंबो आंखौ मोनदों मिथिगौ ना उर्मिला गैयामोनबा जोंफोर मोनलायनाया नङामोन दिनै बेनिखायनो उर्मिला फैबाथाय आं बेखौ साननैसो लाखिगोन नायै बेदरै दोखो जाहोहरगोन आङो उर्मिलाखौथ' आं लोमजादों होननासो थगायदोंमोन बेबो माबा अख्राथार बुजिथारा आं आरो बिदि खनले खनले थांबाय थानो हायाना न'नि मानसिफ्रा आंखौ सोख खालामगोन बिदिबा बिजुलियाथ' गुबुन हिन्जाव जानाय मोनबा बेसेबा सोख खालामगोन आंखौ नाथाय बिजुलिखायसो आंखौ सोख खालामा आरो बे उर्मिलाया मानो फैनो नागिरदों आं थांगोनानो साननैसोनि उनाव ओमफ्राय आंखौ लोमजादों होनना बुंदोंना बुङाखै नोंलाय नोंलाय अबाव लोमजाखो दहाय बुंनायालाय नों खोनायाखै खोमा आं दिनै लोमजाहां मोनदों होननायालाय नोंलाय माला बुंनाय आयु नों लोमजादों आरो लोमजानाय मानसियानो एथ' गिदिंबाय दङ मुलि जा आरो नङा माने लोमजाहांसो मोनदों नोंनि लोगोआ सोंबाथाय लोमजादों होनना बुंदे मानो आरे नोंखौलाय मानो सोंगोन दे बेलाय अबेसे नोंनि बागै सोङोबो सोङि नङा एसे गोसायैनो लोमजादों होनना बुंदे सोंबाथाय मानो माने नोंनि लोगोआ जुदि आंखौ नोंनि हौवाखौ लांनो फैनो हो आंखौ ससे होनना बुंबाथाय मा जागोन आं लायनो थाङालै आं लाजियो आयु आंनि लोगो उर्मिलाखौनो लाजिबाय आरो औ लाजियो आङो आयु दे आं ओरैनोबाबो नोंखौ लायनो होखाया आंनो थांगोन ससे ओमफ्राय माबा मम' चावमिना लाबो नों नाङा दे आंनो लाबोगोन दायो बेखौ सकसिम लायनो थांगोन ना दे आं मिथिगौ उर्मिलाया मानो फैनो नागिरदों बा बियो फैबाथाय बेसेबा हांगामा जाखागोनलै आं मिथिगौ बियो मानो फैनो नागिरदों आरो लोमजादों होननायखौबो बियो फोथायाखै हिन्जावखौ बेसे अनो बेसे अना माबा माबि माने बहुद खोथा मिन्थिनो थाखाय फैनो नागिरदों बियो आरो लोमजादों होनना आं थगायना दोनखादों मानसिखौ बियो माने फोथायाखै आंखौ नायनो फैनो नागिरदों खोमा बियो जारलासोलै बे उर्मिलाजों एसेबो माबा बुजिथारा बे लैथोसि बाजैयानोथ' मानो फन खालामाखै नेबाय दंमोन आंनो हरगोन र' दायो आदाया निमाहा होनायबा मोजां जागौमोन जुदि आदाया निमाहा होयोमोनबा आंखौ जुदि न'आव थांनो होयोमोनबा
उर्मिला फैबाथाय ज' थांनो हागौ जोंफोर साथामबो। बापरे बाप बिलाइफारा गामियाव थाङिया बेसेबा गोबाव जाबाय। आजिखालि लाइमोनमोनाबो फैथारला। बिबारिमोनखौबो खबरखौनो लायाखै। बिबारियाबो हौवायानो गोमाबायनो। मा जाबावनो। आंलाय बिबारिनि संसारखौ बेसेबा मोजांसो जागोन सानदोंमोन। नाथाय हौवायासो गोमाना होबाय। ओइ खोनादों ना? बुं मायो? मा होनो सासे मोजांथार अजा ओंखारदोंनोलै। बेयाव थांनाय नायनायानो मोजां जागोन नामा? मोनदोंनो माथो सोरबा सोरबि। गोबाङानो गथ' मोनदोंनो बेयाव थांनानै। नंमारगौ? जेनथेन गथ' सासे मोननाय मोनबा जोङो। हौवासायानो जा हिनजावसायानो जा जायखिजाया सासे मोननाय मोनबा। मानसिफोराबो बेसेबा बाथ्रा खोनासंहोयो आंखौ बाजि बाजि होननानै। इसोरनि अनायाव सासे मोननाय मोनबा। बिनि थाखायनोथ' जों थांनाय नायनो थौनाय। माथो मोजांनो अजाया। सोरनिबा मिलायसोदोंनो। बेसेबा बोसोर गथ' मोनैयानो दा मोनबायनो। बे अजानाव थांनानैनो मोनदोंनो। अब्लालाय जोंबो थांगोन दे। औ थांमारगोन दे। माबा गाबोननो थांगोन दे। दे जागोन दे गाबोन फुङावनो ओंखारलांगोन। उम। हाथायाव थांनो टाइम जाबाय आंहा। मा लाबोनांगौ? अमा बेदर एसे लाबोदे जानो लुबैसोदों आंखौ। बेसेबा गोबाव जाबाय अमा बेदर जायैया। मानसिफोरा बेमार जादों होननायखाय जानायानो थायाखैमोन। नाथाय दिनै जानो लुबैसोदों लाबोदे एसे। दे जागोन दे लाबोगोन आङो। आंना हौवाया बेसेबा अनखायो आंखौ। नाथाय बिखुनजोआसो सान्थि होआ। सानफ्रोमबो बखियो। आंनो सासे फिसौ नांगौ होननानै। नाथाय इसोरानो दा आंनो हराबा। बबेनिफ्राय आं फिसौ होनो दे बेनो। इसेबो बुजिया बिखुनजोआ जोंहा। दुखु मोनो आंखौ सानफ्रोमबो रायो बाजि बाजि होननानै। गामियावबो ओंखारनोनो लाजिग्रा जाबाय आङो। बयबो सोङो मा दाबो प्रेगनेन्ट जाला होननानै। दा इसोरानो आंखौ प्रेगनेन्टखौनो खालामना होआबा आं मा खालामनो दे? एसे बुजिनांगौ ना मानसिफोरा। आयै दिनै मानोबा आरो टिल्लु आमाइलानावसो थांफिननो लुबैबावबाय आङो। आयै आनै पुर्निमाया मा एथ' मोजां। आंखौ जा अनखायोसो। मादै मोस्रोम मोना जेरै अनो बिसोरबो आंखौ बिदिनो अनो। आमायाबो आनैयाबो बेसेबा मोजां मोनो आङो। औ मोजांथ'र'। औ थारैनो पुर्निमाया जोबोद मोजांखा। बिजुलियासो बोरैबा सिखावखामोन मानसियानो। सालाखौ जोंहा सिखाव गावगाया खावबा खावनानै जोंफोरखौसो दाय हमनाया। ओमफ्राय अन्थाइ सोजाना दोननाया। साला इसेबो मोजां नङामोन। दाबा माबायदि जाखो मानसिया खबरानो गैया माथो। हाबासो जाबायना ना मासो जाखो मिथिला आरो। हाबा जाबालाय बोरै संसार जागोनलै बेफोरबायदि मानसिया। एसे सोलायनांगोन बेयो मानसिया। सोलायबालाय मोजाङानो गावनि थाखायनो। आयै मा सानबाय थाखो? जेबो सानाखैलै आइ। औ थारैनो पुर्निमा आनैया जोबोद अनखायो नोंखौबो। औ आयै अनो। जोबोद मोजांखा आनैया। आयै ओमफ्राय माला थांबावगोन? मागोआव थांगोन दे। आङो आनैनि फिथा सावनाय जानो बेसेबा लुबैखादों। आनैनि फिथा सावनायफोरा जा गोथाव जाखायो। जागोन दे थांनो हागोन आइ। उन्दुनो ओंखारसोदों आंखौ आइ आं दसे उन्दुहैनि र'। थां दसे उन्दुहै थां। बाजै नोंनि मबाइलखौ हरनाय। आंनि मबाइल? मबाइला आंना टेबोलावसो दङ। मानोमोन? बे आंना नेट मोनाखै। माबा मोनसे नायनो नागिरदोंमोन आङो। आंनिया माबा नेटआनो मोनाखै दिनै। नोंनिखौ हरथ'नाय बाजै। टेबोलावनो दं थां। आं मबाइलखौनो लाफायासै। आंनि रुमावनो दङ। साला बे फोजोंसारखौ दोखो रायहरनोसै आं बिबारि बाजैनिफ्राय नाम्बारखौ लानानै। मानि मा फन खालामग्रा जादों बेलाय? मा बाजैखौ फुस्लाय लानो सानदों नामा बेलाय? लानो होआ माथो लागिबा आंनो बाजैखौ हाबा खालामगोन। नाथाय आं फोजोंसारनो होआ बाजैखौ। आं मोनथिगौ आदाया गोमानायखाय बे फोजोंसारा बाजैखौ लानो सानदों। ना आदाखौ बे फोजोंसारनो बुथारमारदोंलै। बाजैखौ मोनगोन होननानै बिदिबो जानो हानाय साला हारामिया नाम्बारखौ लानानै दोखो रायहरदों आं। नाथाय आं बाजैनो दानो खिन्थाथ'वा। उनाव लागिबा मोनथिथों आं जेबो मोना। दा आङो माबाथ'वा खिन्थाथ'वा नङाबा बादा होगोन बियो। फन हरग्रा साला बाजैखौ आंनि बाजैखौ। माथो मबाइल नांगौनो नायदो नांगौबा। माथो मायबा सानबाय थाखो? जेबो सानाखै बाजै र' लायनि र'। बेसेरा मिनि सोराङा जोंफोरनि थाखायनो खामानिबो मावनो थांला। जोबोद अनखायो। आंथ' दा मिनि सोरांखौ आं गावगायनि फंबाय बायदिसो मोनना लायो। नोंनि थाखाय सासे मोजां सिख्ला नायगोन र' आङो। न'खरजों गोरोबना थानाय। नाथाय दा अबाव मोननो सिख्लाखौनो नागिरना मोनला माथो। आंहाबो रावबो लोगोफोरबो गैला। हाबायानो जाजोब्बाय। लोगोफोरनि बिनानावफोरबो गैया। गार्लफ्रेन्डखौबो गारना लानानै नै दाबो रावखौबो मोजां मोनलानो।